हेल' गाइस, आं दिनै मोनसे गोदान सल' लानानै फैलायबाय। नोंथांमोना आंनि सल'खौ खोनासंनो मोजां मोनोब्ला खोनासंलांबाय थादो आरो लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो चेनेलाव गोदानब्ला आरो बेजों लोगोसे लाइक, शेयार, कमेन्ट खालामनो दाबावलै लोगोफोर। दिनैनि सल'नि मुङानो जाहैबाय मोख्रा आरो गोलेर। ना नोंथांमोना सल'खौ खोनाखाबाय नामा? खोनाखाबायब्लाबो खोनासंबावदो खेबसेबाव आरो जायफोरा खोनाफेराखै बिसोरथ' खोनासंखानांगोन नङा होमबा? मिथिनांगोन ना खोनासंनांगोनथ'। बिदिब्ला जागायनोसै। लेट्स स्टार्ट। मोनसे समनि बाथ्रा दै लोगोफोर। गंसे दैमा सेराव फिथाइजों बुंफबनाय फांसे गिदिर बिफां दङमोन। नोंथांमोना हय हय होनफालांदो लोगोफोर। बे बिफां सायाव मासे मोख्रा थायोमोन। बियो बै बिफांनि फिथाइफोरखौ उदै बुंजासे जानानै आलो गोजोनै थाबाय थायोमोन। नंगौना लोगोफोर? नाथाय बियो गोबाव सम हारसिङै थाबाय थानायखाय बियो हारसिङै थाबाय थानो बानाय मोनबायमोन। बेनिखायनो बियो बाथ्रा रायज्लायनो आरो फिथाइफोरखौ राननानै जानो थाखाय लोगो नागिरदोंमोन। नाथाय बिनि खाथियाव रावबो गैयामोन। उनाव सानसेखालिनि बाथ्रा। हयना लोगोफोर? बै सानखालि दैमानिफ्राय मासे गोलेर ओंखारबोदोंमोन। मोख्राया बै गोलेरखौ नुनानै बुंहरबाय, हेलौ, नों बे दैमायाव थायो नामा? आरो नों फिथाइ जानो मोजां मोनो नामा? मोख्राया बेबायदि बुंहरदोंमोन। अब्ला गोलेरा बुंफिनबाय, गोजोन फुं, आं बेयाव आंनि बिसिनि थाखाय आदार नागिरनो फैदोंमोन। नों आंनो फिथाइ जासिनायनि थाखाय साबायखर। मोख्राया खाथिनि दालाइनिफ्राय थाइसे फिथाइ खादोंमोन आरो गोलेरनो हरदोंमोन। गोलेरा फिथाइखौ जानानै जोबोद गोथाव मोनदोंमोन लोगोफोर। आरो गोलेरा बुंदोंमोन, आं उनाव फैबावब्ला बिदिनो फिथाइ थाइसे मोनबावगोन नामा? अब्ला मोख्राया बुंफिनबाय, औ थारैनो, नोंनो जेसेबां फिथाइ नांगौ आरो नोंनि बिसिनि थाखाय बेसेबां फिथाइ नांगौ लांनो हागोन नों आरो फैफिनबाव। आं बेयाव हारसिङैनो थायो। मोख्राया बेबायदि बुंदोंमोन। बिनि उननि समावनो गोलेरा मोख्राखौ लोगो हमनो थि समाव फैबाय थादोंमोन। आरो बिनि लोगो मोख्राया होनाय फिथाइफोरखौ जादोंमोन आरो गावनि बिसिनोबो नांगौसेबां फिथाइफोरखौ लांनानै हैबाय थादोंमोन। हय होनदोंना लोगोफोर? हय हय होनदै। इन्टारेस्ट जानायनि। एसे इन्टारेस्ट होफायाबा उन्दुनो ओंखारोलै लोगोफोर सल' खिथानाय समाव। बेनिखायनो एसे इन्टारेस्ट खालामफानांगौ। दा बिदिब्ला खिथाबावनोसै लोगोफोर। दा खोनासंबावदो नोंसोरो। बिब्दिनो बिसोर सानैजों आंगो लोगो जादोंमोन। बिसोरो गोबां बाथ्रा रायज्लायोमोन आरो बिसोरो माब्लाबाबो मेंनाय मोनाखैमोन। सानसेखालि गोलेरा गुबुन साननिख्रुइ बै सानखालि गोबां गोबावसिन गावनि मोख्रा लोगोजों रायज्लायफ्लांदोंमोन आरो बिनि बिसिया बेखौ नेयै नेयै जोबोर जाल्लायाव गोग्लैनांदोंमोन आरो फिसाफोरखौ आबोर खालामनांदोंमोन। जेब्ला गोलेरा न'आव सौफैदोंमोन अब्ला बिनि बिसिया बिखौ बुंदोंमोन, बै नोंनि लोगोआ सोर जायनि थाखाय नों एसेबां सम बाथ्रा रायज्लायो? अब्ला गोलेरा फिनदोंमोन, अ बियो मासे मोजां मोख्रा। बियो फांसे बिफाङाव थायो। बियो नोंनो सानफ्रोमबो फिथाइ हरो। बिनि बिसिया बिखौ उल्थायै बाथ्रा बुंदोंमोन। माने बिसिया साबजानाय मोनाखै आरो लोगोफोर, नङा होमबा? बांद्राय गोबाव थानायखाय। दा मा बुंखो खोनासंदो लोगोफोर। बिनि बिसिया मा होनखो, आंहा फोथायनाय दं बे सासे मोजां मोख्रा। नों जुदि आंखौ सोङो बै मोख्राया आंनि आदार जागोन। आं बिनि बिखाखौ जानो जोबोर लुबैदों। नै खोनादोंना लोगोफोर? मा होनखो दानिया? बुजिबायना नोंथांमोना? दे आवगायबावनोसै लोगोफोर। दानिया लोगोफोर खोनासंदो माबायदि होनखो गोलेरा। नों मा मूर्ख बायदि खोथा बुंदों? आं लोगोखौ बुथारनो हाया। दानिया बिनि बिसिया मा बुंफिनखो खोनासंदो लोगोफोर। नों बेखौ बिसिम लानानै फै। आं बेखौ नायनो लुबैदों। अब्लानो नों बेखौ जानोसै। बियो जेब्लाबो जानो हाया। फिसाया बेबायदि रागा जोंनानै बुंफिनबाय आरो। दानिया बिनि बिसिया फिसाजों बिदि बुंनानै
फिसाइखौ जोबोर रागा जोंबाय आरो लोगोफोर। आरो रागा जोंनानै मा खालामबाय बियो दै सिङाव थब्लनानै थाहैबाय। माने गथ'फोरखौ बिफाजों खायसो खालामथों होननानै बियो थाखुमानानै थाहैबाय आरो। दानिया अब्ला गोलेरा जोबोर मेंनायजों गोनो गोथो जाबाय। मानोना बियो गावनि बिसिखौ जोबोर मोजां मोनोमोन लोगोफोर। आरो लोगोनि फारसेबो जोबोर अननाय दंमोन। बिब्दिनो जोबनाय फारसे बियो गावनि बिसिनि बुंनायखौनो गनायनानै लानो गोनां जाहैबाय आरो लोगोफोर गोलेरा। मानोना बियो जेसेबांखि बुङा मानो बे गावनि जिउनि लोगो। आरो गोलेरा गावनो गाव सानदोंमोन, आं मिथिगौ लोगोखौ फोथाय खेबस' खालामनाया मोनसे फाब, नाथाय आंहा राहा गैया। आं मोख्राखौ फैनो खावलायगोन आरो बिसिनि मोजांखौ आसा खालामगोन। दा बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना जुदि गोलेर जानायमोनब्ला अब्ला नोंथांमोना मा सानगौमोन दे कमेन्ट बक्सआव खोन्थाहर लोगोफोर। आं जोबोद खोनासंनो गोसो जादों। बिदिब्ला लोगोफोर सल'खौ जागायबावबाय। बिब्दिनो सानसेखालि गोलेरा मोख्रानि खाथियाव थांनानै बुंहैबाय। मा बुंहैखो लोगोफोर खोनासंदो। आंनि बिसिया नोंखौ आलासि जानो लेंहरदों। थगायबायसो माथो लोगोफोर। थांबायनि गोसोआव मा होनो, दिनैनो नों आंजों लोगोसे थांथारनो नांगोन। मोख्रायाबो राजि जानायसै, नाथाय बियो सानस्रिनो रोङा। नाथाय गोलेरनि बिखुङाव गाखोनानै थांनो हागोन बेखौ बुंनायसै। बिब्दिनो बिसोरो सानैबो राजि जालायनानै गोलेरनि न'आव थांनो स्टार्ट खालामबाय लोगोफोर। दा लोगोफ्रा हय होनदोंना ना होनाखै लोगोफोर? हय होन, नङाबा एसे दुखु मोनगोन। माने उन्दुनो ओंखारगोन, नङा होमबा लोगोफोर? दा बिदिब्ला गारिखौ गोजौआव सालायबावनि। दा खोनासंदो लोगोफोर, गारिखौ गोजौआव दावखोबाय। नै दैमा गेजेराव दैमानि दाहारा जोबोर बाराथारमोन। गोलेरा गावनि लुबैनायखौ लाखुमानो हायाखिसै आरो लोगोनि सिगाङाव गोनो गोथोयैब्लाबो बुंनायसै, निमाहा हो लोगो, आं दा दै सिङाव थांनो नांसिगोन। आं नोंखौ बेयाव बुथारनोसो लाबोदों। नोंनि बिखाखौ जायागौ मानि आंनि बिसिया थांना थानाय नङा। बिदायसै। बेथ' खम दुखुनि बाथ्रा नङा होमबा लोगोफोर? दा बिदिब्ला नोंथाङा दुखु मोनदोंना खोथाखौ खोनासंनानै, थारमानि सल'खौ खोनासंनानै आरोना। दा बिदिब्ला दावखोबावनोसै गारिखौ। मोख्राया गिखांदोंमोन आरो दुखुबो मोनदोंमोन, नाथाय बियो जोबोर बुद्धि गोनां आरो सोलो गोरामोन। बियो गावनि गोसोखौ गोरा खालामदोंमोन आरो दद्र'यै बुंदोंमोन, आं नोंनि आरो नोंसोरनि न'खरनि थाखाय जेखि जाया खामानि मावनो हायो। मानोना नों आंनि सासेल' लोगो जेखियानो जाया मानो। मासे गोलेरनि बिसिनि जिउ रैखानि थाखाय मोख्रा मासेनि बिखायालाय मा? नाथाय नों एसेबां मूर्खना, नों आगोलावनो आंनो मानो बुङासै? आं आंनि बिखाखौ लोगोआव लाना फैगौमोन ना। मोख्रानि बिदि रावखौ खोनानानै गोलेरा गुलाब बाग्दावनानै सोंबाय आरो, नाथाय नोंनि बिखाया बहा दं? आं सानदोंमोन नों बेखौ जेब्लाबो लाबोबाय थायो। थारैनो बिदि नङा, आंनि बिखाया दंफां सायावसो दं। थौ जों गोख्रैनो बैसिम थांफिननि आरो बिखौ लानानै फैनि। जानो हागौ नोंनि बिसिया जोंखौ नेगासिनो दं। मोख्राया माने बेखौ फोथायहोनो थाखाय बेबायदि बुंदोंमोन आरो। दानिया खोनासंहर लोगोफोर, उन्दुनो ओंखारबाय नामा? हय हय होन, होनबाना उन्दुनो ओंखारा। दानिया बोरै जाखो बुंदो। बुंदो माने खोनासंदो लोगोफोर। दा गोलेरा मा बुङो खोनासंदो। अ आंगो लोगो, आं मादि गोरोन्थि खालामबाय? गोलेरा फुस फुस सोदोब होदोंमोन आरो बिसोरो गोख्रैनो बिखाखौ लायफिननो थाखाय बै दंफांसिम थांदोंमोन। दानिया जेब्ला दंफां खाथियाव सहैबाय अब्ला मोख्राया दैमानिफ्राय बारगासेयावनो दंफां सायाव गाखोहैदोंमोन आरो रैखा मोननायनि गोलाव हां बोदोंमोन। बायदिबो लोगोफोर होननाय बोदों आरो। बेनिफ्राय मोख्राया मा खालामखो खोनासंदो लोगोफोर। बियो खाथिनि दालायनिफ्राय थाइफा थाइनै फिथाइ खानानै गाहायाव गारहरनानै बुंदोंमोन, नों नोंनि बिसिनो आंनि बिखानि सोलाय बेफोर फिथाइखौ जानो हो। गोग्गो फिथाइया देहा आरो मेलेमनि थाखाय जोबोर मोजां। बिदाय लोगो, आरो नों गाज्रि दामोन। जों आरो लोगो मोनफिनलायला। आलबिदा। गोलेरा जोबोर दुखु मोनदोंमोन आरो मोदै गारदोंमोन। आरो मा जाखो लोगोफोर मिथिगौ ना?
बियो न' फारसे गिदिंलांदोंमोन आरो बियो सानदोंमोन बिसिनो फंफां फंनै बाथ्रा बुंहैनोसै। दा बिदिबा लोगोफोर, नोंथांमोना आंनि सल'खौ माबायदि मोनखो? नोंथांमोना खोनाखाबायबो जानो हागौ, सोरबा बा खोनायाखैबो जानो हागौ। अब्लाबो लोगोफोर नायदो, खोनासंदो आरो जानाय जायै बोरै जानांगौमोन, एसे बुंनायफ्रा एसे बोरैबा जाबावनांगौ नामा, बेफोरनि सोमोन्दै कमेन्ट खालामदो, शेयार खालामदो, लाइक खालामदो जुदि मोजां मोनबायबा, नामा लोगोफोर? दिनै बेखिनियाव फोजोबबाय। बाय बाय।